खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गोबां समफोरावनो आसामाव थानाय ट्राइबेल नङै सुबुंफोर मोन 6 हारिनि सुबुंफोरा एसटि मर्यादा होनांगौनि सोरखारनि हेंथा सोमावसारबोबाय थादों। बे खेबाव आरोबाव गोबां लाख लाख आदिबासि हारिनि सुबुंफोरा एसटि मोननांगौ होनना गोख्रोङै सोमावसारदों। मख'नो गोनांदि आसामनि तिनिसुकिया जिल्लायाव आदिबासि सुबुंफोरा मोननांगौ दाबिखौ लानानै कुद्रिसारनाय आरो मोनसे गेदेर रेलि खालामदों। साहा ट्राइबेल फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन हानजाफोरजों सामलायजानाय मोनसे गेदेर हेंथा हानजा सुरनाया तिनिसुकिया जिल्लायाव नुजादों, जेराव जाय रेलि खालामनाया आदिबासि हारिफोरनि थाखाय शेड्युल ट्राइब थामहिनबा एसटिनि थामोनथा होनाय, हा गैयै नखरफोरनो हा पाट्टा राननानै होनाय, लोगोसे साहा बागानाव खामानि मावग्राफोरनि सानफ्रोमबोनि हाजिराखौ 351 रांसिम बांहोनो दाबि खालामदों आरो धरना हाबाफारि लादों। सोरखारनि हेंथा, बिजेपि सोरखारनि हेंथा। बे बाथ्राखौ मख'नांगोन दि बेसोरनि गुबै दाबिफोरा जादों एसटि कोटा, साहा आरो आदिबासि हारिफोरनो मावख'आरि गनायथि आरो सोलोंथाइ होनाय, साख्रि आरो हारि समाजनि थाखाय एसटिनि थामोनथा होनाय, हा पाट्टा राननानै होनाय, हा गैजायै नखरफोरनो हा बिगोमाखौ रैखाथि होनो थाखाय हा पाट्टा होनाय, हाजिरानि दाम बांहोनाय, साहा बागानाव खामानि मावग्राफोरनि सानफ्रोमबोनि हाजिराखौ 351 रांसिम बांहोनाय। मिथिनो मोननाय जादों दि तिनिसुकियानि जालांनाय बे सोमावसारनायाव 1 लाखनिबो गोबां बांसिन सुबुंफोरा बाहागो लादोंमोन आरो बिजेपिनि हेंथा स्ल'गानजों गोमखांहोदों। बेराफारसेथिं गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे सोमावसारनायाव एबा एसटि दाबिनायाव बिजेपिआबो लोब्बा दं होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोन्दों। नैथि खौराङाव दङ गोबां समफोरावनो पाकिस्तानाव पाकिस्तानी बिग्रायारिफ्रा गाग्लोबनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बे खेबाव फिन पाकिस्तानी बिग्रायारि हानजाया पाकिस्तानी बलुचिस्तानसिम थांनाय गंसे ट्रेनखौ गाग्लोबदों। रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला पाकिस्ताननि खोला-सोनाब सिन्धु प्रभिन्सआव थांनाय साननैसो सिगाङाव रेलवे ट्रेकआव गिख्रंथाव बमा बेफ्रुहोनाय जाथाय जादों। बे गिख्रंथाव जाथायाव गोबां सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जादों आरो गंबा दाबाया रेल लामानिफ्राय गोग्लैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला पाशौरसिम थांनाय जाफर एक्सप्रेस ट्रेनखौ बमाजों गाग्लोबदों। बे जाथायाव जोखोम जानाय दावबायारिफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिथिहोदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जाफर एक्सप्रेस ट्रेनखौ बलुचिस उदखारिफ्रा गाग्लोबदोंमोन। बलुचिस लिबारेशनआ बे गाग्लोबनायनि दायखौ लादों होननानै रिपर्टआव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि पाकिस्ताननि पक, बलुचिस्तान, सिन्धु बायदि ओनसोलफोराव सुबुंफोरा सोरखारनि खान्थि आरो रौनियाफोरनि गाज्रि खामानिफोरनि हेंथायै बिग्रायगासिनो थानायखौबो नुनो मोन्दों। थामथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। सोनाब बेंगलनि दार्जिलिं जिल्लायाव बोथोरनि गिख्रंथाव महर लानायाव सा 30 सुबुंफोरनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जानायजों लोगोसे गोबां सुबुंनि न' बां, लामा दालां बायनानै सिलिंखार जालांदों। गिख्रंथाव हा गिसिखानाय आरो दैबाना सोमजिनायखौ बे समाव नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि सोनाब बेंगलनि दार्जिलिंआव आरो जलपाईगुड़ियाव गोबां गिख्रंथाव थासारिजों मोगा-मोगि हान्थामेला खालामनोबो जेंनायाव गोग्लैदों रायजोफोरा, जेराव 12 घन्टा थाद'नाय गैयै रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव हा गिसिखानाय जाथाया सोमजिदोंमोन, जायनि जाहोनावनो दार्जिलिंनि हाजो आरो हाजोनि गाहाय ओनसोलाव रायजो जानाय गुवार ओनसोलफोरा सिलिंखार जालाङो। रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला हा गिसिखानायजों दासिम सा 30 सुबुंफोरनि जिउ खहा जानाय खौरां मोन्दों। दार्जिलिंनि माखासे जिल्लानि ओनसोलफोराव गाज्रि गोहोम खोख्लैदों। दासिमबो लामाजों थांलाय फैलायनि जेंना, रेल सिबिथायफोरखौ बन्द लाखिनो गोनां जादों। धुबुरी जिल्लानि तामरकाटा पुलिस थानानि अ.सि. कपिल बराखौ जोबथेसालियाव दैथायहरदों। अ.सि. कपिल बराखौ हरनि समाव मोनसे बुथारनाय केसाव खानाय जादों। सोमोनांथावै बे एखे मोनायावनो कपिल बराखौ जेलाव दैथायहरनाय जादोंमोन। साननैसो सिगां सासे लाइमोना कपिल बरानि सायाव गाग्लोबनायनि अजद होदोंमोन। मन'हारि राय मुंनि लाइमोना कपिल बरानि गाग्लोबनायनि जाहोनाव जिउ गोमादोंमोन। मन'हारि थैनायनि उनाव नखरनि सोद्रोमाफ्रा बरानि हेंथायै केस होदोंमोन। दोलो आफादनि सोद्रोमाफ्रा पुलिस अफिसारनि बेरेखायैबो केस होदोंमोन आरो गोबां नायबिजिरनायबो जादोंमोन। नखरनि अजद होनायनि सायाव बिथा खालामनानै पुलिस अफिसारा कपिल बराखौ लकआपआव रिजार्भ खालामनो थिनहरो। बेनि सायाव दासिम नायबिजिरनाया सोलिदों। चिरां जिल्लानि उत्तर रुनिकाटानि थागिबि फुंखा बसुमतारीनि पालसार बाइकखौ सोरबा सिखावआ खावनानै लांदों।
फुंखा बसुमतारीनि AS19Q0775 नम्बरनि गंसे गोथां गाबनि 150 पालसार बाइकखौ थांनाय 7 अक्ट'बर खालि सानजौफुनि 11 रिंगासो समाव सोरबा सिखावा खावनानै लांदों। सान्तिपुर इलेक्ट्रिक सेन्टाराव हाबा मावग्रा फुंखा बसुमतारीया 7 अक्ट'बरनि सानजौफुआव डिउटि मावनो थाखाय ओंखारलांनाय समाव सान्तिपुर मोब्लिब मिरुनि लांगोनायाव गावनि बाइकखौ गालांनानै कम्पानिनि गारिजों थांदोंमोन। बे समावनो सोरबा दुथाङा खावनानै लाङो होननानै मिथिहोदों। दा बे समाव गोमानाय बाइकखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 8761089739 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो एबा खोन्थाहरनो खावलायदों फुंखा बसुमतारीया। BTCLAनि गिबि आयेन जथुम्माया दिनै खुंजाबाय। गिबि खुंजानाय आफादाव BTRनि बारग'सि प्रमद बर' आरो राकेश ब्रह्मखौ फैनाय नुनो मोनाखै। बेराफारसेथिं BTCLAनि गिबि आयेन आफादाव बेरेखा दोलोनि जानानै दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। थामहिनबा बिथाङा बाहागो लादों। दिनैनि गिबि जथुमाव माखासे गोबां MCLAफोरा समायखेराखौ लाबाय। 36 नं हरिसिंगा बियाबनिफ्राय देरहानाय BPFनि MCLA त्रिदिप दैमारिखौ BTCLAनि बुंथिगिरि महरै BTCLA आयेन आफादा सायख'बाय। मोनसे गोजोनथाव खौरां, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेसन थामहिनबा ADRE ग्रेड 3 नि फिथाइखौ गाबोन 10 अक्ट'बर खालि फुंनि 10:30 रिंगायाव फोसावसिगोन। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समाजारि बिजों थामहिनबा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बावैसो सिगां फोसावनानै होनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे ग्रेड 4 नि आनजादनि फिथाइखौबो 15 अक्ट'बर खालाराव फोसावगोननि इसारा मोननायखौ नुनो मोन्दों। मणिपुर रायजोनि लिन्टय सानाम्बामा अल जुनियर जुड' चेम्पियनशिपआव मेडेल देरहानानै जारिमिन सोरजिदों। 7 अक्ट'बर खालि लिन्टय सानाम्बामा अल जुनियर जुड' चेम्पियनशिप 2025 आव नेदारलेन्डनि जनि गेलेनखौ फेजेननानै ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। मख'नो गोनांदि लिन्टय सानाम्बामानो अल जुनियर जुड' चेम्पियनशिप 2025 आव ब्रन्ज मेडेल देरहानो हानाय गिबिसिन भारतारि आइजो महरै जारिमिन सोरजिनो हादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।